धीरेन बरो आरो बि सावरायग्रा बिथांमोना मानो दासिमबो एन्सार होनो हायाखै? बिटि आरो सुक्तियाव जुदि जेबोआनो गैयाब्ला बै कोअर्डिनेशन कमिटिखौ मानो दाखो? जों रायजो राजाफोरा बुजिजोब्बाय दे नोंथांमोना रायजो राजाफोरखौ थगायगासिनो दङ। नोंथांमोना बुंबाय थादोंमोन बिटिआर सुक्तियाव जेबो गैया, प्रमोद बर' सारा बर' हारिखौ थगायबाय फानबाय होननानै। जुदि फानबायब्ला जुदि थगायदोंब्ला नोंथांमोना बै जा कोअर्डिनेशन कमिटि बिखौ मानो दाखो? मानो रायजो राजानो दिनैसिमबो एन्सार होआखै? नोंथांमोना एन्सार होनाया मोजां। नोंथांमोना डिक्लेयार हो जे बिटिआर सुक्तियाव गोबां बुस्थु दङ होननानै। दंमारो, सत्य मा कसम दंमारो, बिराद बुस्थु दङ। नोंथांमोना मिथिखागो, आं बुंलायला। आं बुंबोगासिनो दङ बिटिआर सुक्तियाव मा दोङो मा गैया होननानै। बे कोअर्डिनेशन कमिटिया जुदि मोनसे नन पलिटिकेल जुदि कोअर्डिनेशन कमिटिबा बेखौथ' जों रायजो राजाया फोथायनो हानाय नङा। बेथ' नन पलिटिकेल मोनसे कोअर्डिनेशन कमिटि नङा। मानो होनोब्ला बेनि प्रेसिडेन्टआ जाबाय धीरेन बर'। बेयाव दङ सावरायग्रा जे धीरेन बर'आ सासे बिपिएफनि केन्डिडेट, बि सावरायग्राया सासे बिपिएफनि केन्डिडेट। अब्ला बेयो बोरै नन पलिटिकेल कोअर्डिनेशन कमिटि जाखो? बेखौ बुजायना हो रायजो राजानो जुदि हिम्मत दङब्ला, जुदि नोंथांमोनाव एन्सार दङब्ला। रायजोफोर, बे नन पलिटिकेल मोनसे कोअर्डिनेशन कमिटि जानो हाया। जुदि थानांगौमोन, जुदि नन पलिटिकेलबा बिनि प्रेसिडेन्टआ धीरेन बर'आ जानो नाङामोन। धीरेन बर'आथ' सासे बिपिएफनि केन्डिडेट थार। बि सावरायग्राया बे कोअर्डिनेशन कमिटियाव थानो नाङामोन। बिबोथ' बिपिएफनि सासे एकदम केन्डिडेट थार। अब्ला जों बोरै फोथायगोन बेयो मोनसे नन पलिटिकेल कोअर्डिनेशन कमिटि होननानै? एन्सार हो, रायजो राजानो एन्सार हो प्लिज, अन्नानै एन्सार हो। बि सावरायग्रा आरो धीरेन बर'आ सासे हारि थगायसुला नेता। मानो होनोब्ला जाय बिपिएफ हानजाया बड'लेण्ड आलादा रायजो बिनायाव बेसेबांबा होबथादोंमोन, बड'लेण्ड मोना होननानै निउसाव ओंखारोमोन, बुङोमोन, आरो गोबां दंबोयो। बेफोरबायदि हानजाजों धीरेन बर' आरो बि सावरायग्राया हाबहैबाय। बिनिख्रुइ आरो बांसिन दुखुनांथाव बाथ्रा थानो हाया। आरो बै बि सावरायग्रा आरो धीरेना प्रमोद बर' सार आरो इउपिपिएलनि बिबानगिरिफोरखौसो दाय हमो हारि फानबाय होनना। हारि फानग्रायाथ' धीरेन बर' आरो बि सावरायग्रासो। जों रायजोफ्रा माखौ लुबैदों? सिगनेटरिफ्रा ज' जानानै मोजां मोनसे सरकार दानांगौ। बेनो जाहैबाय इउपिपिएलमोन। इउपिपिएलखौ मदद खालामनांगौमोन। नाथाय धीरेन बर' आरो बि सावरायग्राया हाग्रामाजों थांबाय। साननैसो उनाव मोनसे भिडिअ बानायबोगोन जे 2005 मायथाइयाव जेब्ला एनडिएफबिआ फैदोंमोन, सिजफायार लादोंमोन, अब्ला एनडिएफबिनि केडारफ्रा न'आव थानो हायामोन। एनडिएफबिनि केडारफ्रा बेसेबां बुथार जादों, सोरजों बुथार जादों, बेखौ जों बर'फोरा मिथिखाजोबगोन। जों दाबो बावगारा सोर बुथारदों। आं उनाव बुंगोन, बेनि बागै मोनसे स्पेसियेल भिडिअ बानायगोन सोर बुथारदोंमोन। बेनिखायनो आं गुरै खावलायो जाहाथे धीरेन बर' आरो बि सावरायग्राखौ रावबो जाहाथे गिनो नाङा। मायबाफोर जुदि दम होयोब्ला लोगो आर्मि पुलिसफोरखौ फन खालामनानै जोङो जनायनांगोन, लोगो जनायनांगोन, लेट खालामनाङा, जाहाथे रावबो सासेबो मानसि बिटिआर इलेक्सनाव थैनो मोननाय नङा।